साख्रिल' मोनग्रोथों ना, फिथाइ सामथाइल' जागोन आङो, नासपति, खाजु बादाम, आफेल, आंगुर। आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बेयो सेकेन्ड टाइम आंनि बेंटलाव प्रग्राम गाफैनाया, पारफरमेन्सआ। आं बेंटल कलेजाव 2018आव फैखांबाय आरो दिनै नैथि खेबै नैबे अन्थाइबारि माया क्लाबनि जे खुंफुंजानाय फुटबल टुर्नामेन्ट, जेरै इउमेन फुटबल टुर्नामेन्ट, दिनै बेयाव आङो सिंगार हिसाबै एसे कमेडि खालामनो हिसाबै आं फैदों। बिराद मोजां मोनदों। आङो लोगो मोनबाय, जेनेबा नोंथांमोनखौबो लोगो मोनबाय आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोनबाय आरो रायजो राजा जे जोंखौ अनसायग्रा बिथांमोनखौ लोगो मोनबाय। नोंथाङा मा पारफरमेन्स खालामखो? आं बेयाव कमेडि फंनैसो होननानै आङो मेथाइ रोजाबबाय। गोबाङानो नोंथांनि डायलगखौ मोजां मोनो। दा बे हिसाबै जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथाङा फंनैसो नोंथांनि डायलगखौ बुंना होनो हागोन? औ, आं गिबि गिबियावनो बेखौ फोरमायो, बुंहरनो सानो आरो thank you होनो जे जोंनि जे डायलगफोरखौ जे अनसायनायनि थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ बयखौबो हामबाय हरो आरोखि, हामबाय होनो। नोंथांनि मोजांसिन मोननाय डायलगखौ बुंनानै होनो हागोन? साख्रिल' मोनग्रोथों ना, फिथाइ सामथाइल' जागोन आङो, नासपति, खाजु बादाम, आफेल, आंगुर, बिदि आरोखि। दासान्दि माबाफोर सर्ट भिडिअफोर? सर्ट भिडिअ जों बानायगासिनो दङ। बे ओंखारगोन, रिलिज जागोन बे सप्तायावबो। माने सप्तायाव खनसे खननै खालामो आरोखि, मासाव मोनब्रैसो। मुङा मा? मुंखौथ' दाबो टाइटेलखौ माबा फिक्स खालामनाय जायाखै, शुटिं सोलिगासिनो दं। रायजोफोरखौ बुंनांगोन। औ, नुगोन, नुगोन, थाबैनो नुगोन।